आर'नाइ 5G चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि सायाव सावरायगोन। बेनो जाहैबाय PM सेवा निधि यजना। बेनो जाहैबाय लोगोफोर पेसा। बे स्किमानो जाहैबाय जायफोर बिथांमोना बिजनेस होनो सानदों बा जायफोर बिथांमोना बिजनेस होयो फिसा फिसा ओरैनो लामा दथाफोराव, नोंथांमोना दा बे स्किमनिफ्राय PM सेवा निधि यजनानिफ्राय नोंथांमोना 10,000निफ्राय लानानै नोंथाङा 50,000हालागै लन लानो हागोन बिना गेरेन्टियाव आरो बिना हुद गैयि बे लना जागोन। नोंथांनिफ्राय जेबो हुद लानाय नङा, नोंथाङा रांखौ थिग टाइमाव सुख'नो हायाबाबो। बेनो जाहैबाय PM सेवा निधि यजना। जाय बिथांमोना गावनि बिजनेसखौ आपग्रेड खालामनो सानदों, नोंथांमोना बे यजनानि जोहै 10,000, 20,000 आरो 50,000 बे लनखौ लानो हागोन। जों दानिया नैबे लनखौ बोरै लानो, नोंथाङा मबाइलजों एप्लाइ बोरै खालामनो, जोङो बे भिडिअ'आव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे आंबो बेयाव लाखांबाय लनखौ। आंनिया सप्तानै जाबाय आं लनखौ बेयाव लाखांबाय। लोगोफोर, आङो 10,000 मोनग्रोदों गिबियावनो। नोंथाङाबो गिबियाव 10,000 मोनग्रोगोन। फैदो जों दानिया नायदोनि नोंथाङा बोरै मबाइलावनो नोंनि मबाइलजोंनो बोरै एप्लाइ खालामनानै बे लनखौ लानो हागोन। नोंथाङा नोंनि गिबियावनो नोंनि ब्राउजाराव थांनांगोन, गुगोल ब्राउजाराव। जों थांबाय नै गुगोलाव फैनानै नोंथाङा नैबेयाव PM सेवा निधि यजनाखौ नोंथाङा बेयाव सार्च खालामना होनांगोन। लोगोफोर, जोंनिया पेजआ गेवबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुदों 10K, 20K, 50K। नोंथाङा गिबियाव नैबेयाव थुनांगोन एप्लाइ 10K। जों नैबे एप्लाइ 10K आव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबेयाव लिरनानै नोंथाङा नैबेयाव रिकुवेस्ट OTP खालामनांगोन। होमबानो मोनसे फर्म गेवगोन। जों बे फर्मखौ बोरै फिलआप खालामो नायदोनि फै। लोगोफोर, जोंनिया पेजआ गेवबाय। जों दा नैबे 2 नाम्बार जोङो फर्मखौ फिलआप खालामगोन आरो 3 नाम्बाराव जोङो डकुमेन्ट आपल'ड खालामगोन आरो जोङो 4 नाम्बाराव लास्टआव साबमिट होगोन। होमबानो नोंथाङा बे PM सेवा निधिनि बिजनेसनि नोंथाङा बिजनेस मावनो लानाय लनखौ नोंथाङा मोननो हागोन। बा नोंथाङा बिजनेसखौ डेभेलप खालामनो थाखाय नोंथाङा 10,000निफ्राय लानानै नोंथाङा 50,000हालागै बेयाव नोंनो बिना गेरेन्टि, बिना हुद, नोंनिफ्राय हुद लानाय नङा लोगोफोर। नोंनि लन लानायनिफ्राय हुद नांनाय नङा। नोङो टाइमाव सुख'बाबो टाइमाव सुख'आबाबो नोंनिफ्राय जेबो हुद नाङा थाइसेबो। दानिया जों नैबे 2 नाम्बार फर्मखौ जोङो फिलआप खालामगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलां आरो नोंथाङा बानायनो हागोन। नैयो बेयाव दं लोगोफोर पार्सनेल इनफरमेसन। नोंथाङा नैबे मोननैखौ दांनो दरकार गैया, बेयाव न'आनो थागोन। नोंथाङा नैयाव नेम अफ स्ट्रिट भेन्डार, नोंथांनि बेयाव नामखौ होनांगोन, नोंनि नामखौ आरो नोंथांनि बिफानि नामखौ नैबे फादार नेमाव होनांगोन आरो नोंथांनि नैयाव जोनोमनि डेट अफ बार्थखौ लिरनांगोन आरो नैयाव नोंथाङा मेरिड स्टेटासाव नोंथाङा सिंगेल मेरिड नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंनि मबाइल नाम्बारा नैयाव श' जागोन आरो नैयाव नोंनि जेन्डारखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन, मेल फिमेल। नैबेयाव मेल फिमेल सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव साब केटेगरिखौ SC ST नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन, SC ST। दानिया नोंथाङा नैबे मोनथाम बुस्थुखौ दांनांगौ दरकार गैया। नोंथाङा जुदि आलादा स्टेटनिफ्राय बिलं खालामोबा नोंथाङा बेयाव येस होनांगोन आरो नोंथाङा PWD बा नोंथाङा नैबेयाव येस होनांगोन आरो नोंथाङा माइन'रिटि बा नोंथाङा बेयाव न' होनांगोन, येस होनांगोन। बेखौ जेबो दांनो गोनां गैया। दानिया KYC आव नैबेयाव KYC बिदों। नोंथाङा नैबेयाव भटार कार्डखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन आरो नैयाव टिक मारिनांगोन। भटार कार्ड होनानै नोंथाङा नैयाव फेमिलिनि मेम्बारनि नामखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा फेमिलिनि नामखौ लिरनांगोन, नोंथांनि फेमिलियाव सोर सोर दं। दानिया नैयो पारमानेन्ट एड्रेसाव नोंनि गामिनि नामखौ होनांगोन। बेयाव गामिनि नामखौ होनांगोन नोंनि आरो नैबेयाव पिन क'डखौ होनांगोन आरो नैबेयाव पारमानेन्ट एड्रेसाव नोंथाङा नैबेयाव गामिनि नामखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन आरो नैबेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नोंथांनि भिलेजनि नामखौ नैबेयाव लिरनांगोन। दानिया कारेन्ट एड्रेसावबो नोंथाङा
नोंथांनि भिलेज नेम आरो इयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन एखेयानो बियो आरो नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव भिलेजखौ लिरनांगोन आरो नैबेयाव पिन क'डखौ नैबेयाव लिरनांगोन इजि लोगोफोर बे फर्मा फिल खालामनो आरो भेन्डिं एक्टिभिटि नोंथाङा मा बिजनेस होयो नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन फास्ट फुड लामाफोराव दखान होनाय बियो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा नैबेयाव मोन्दों नोंथाङा बिनि जायखिजाया नोंथाङा मा मावो बेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा भेन्डिं प्लेसखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा माबायदि रोखोमनि बिजनेस होयो नै मबाइलखौ सिलेक्ट खालामनांगोन थांलाय फैलाय बिजनेस इयाव होलाय नैबेयो बेखौ सिलेक्ट खालामनांगोन लामा सामायाव दखान होनायनि बियो नोंथाङा नैबेयाव डिउरेसन अफ भेन्डिं नोंथाङा बेसे गोबाव जाखो नोंथांनि बे बिजनेस होनाया नोंथाङा नैबेयाव डेटखौ लिरनांगोन बा बबे समनिफ्राय नोंथाङा होदोंमोन आरो नोंथांनि बिजनेस होनायनि जायगानि कल'निखौ नोंथाङा नामखौ लिरनांगोन बबे जायगायाव होयो नोंथाङा आरो खाथिनि नियारेस्ट लेन्डमार्क बबे जायगानि खाथियाव होयो नोंथाङा बेखौ बेयाव लिरनांगोन आरो नैबेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो बबे स्टेटआव होयो आरो बबे डिस्ट्रिक्टआव होयो नोंथाङा नैबे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो मिउनिसिपालिटिया नोंनिया सिलेक्ट थागोन नैबेयाव आरो नैबेयाव पिन क'डखौ होनांगोन नोंथाङा बबे जायगायाव होयो नोंनि बिजनेसखौ नैबेयाव नोंथाङा मान्थलि फेमिलि इनकामाव नोंथाङा 5,000 होनांगोन 5,000नि बारा होनाङा 5,000 होबानो जागोन नैबेयाव नोंथाङा दानिया बेंक एकाउन्टनि डिटेल्सआव दानिया नैबेयाव नोंनि बेंकनि नामखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन नोंथाङा मा बेंकआव एकाउन्ट दङ आरो नोंथांनि नैबेयाव बेंकनि IFSC पासबुकआव नायनानै नोंथाङा IFSCखौ नैबेयाव लिरनांगोन आरो नोंथांनि ब्रान्सखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन नोंनि बेंकआ मा ब्रान्सनि आरो नैबेयाव एकाउन्ट नम्बरखौ होनांगोन दानिया नोंथाङा डिजिटेल पेटिएम फनपेआव जुदि फैसाखौ लानोबा लनखौ लानोबाथाय नोंथाङा नैबेयाव एस होनांगोन आरो नोंथांनि QR क'डनि स्केनखौ बेयाव आपल'ड खालामनांगोन नोंथाङा बेंक एकाउन्टखौ होयोबा नैबेखौ डिजिटेल पेमेन्टखौ खालामलायबाबो जागोन दानिया नोंथाङा नैबेयाव गिबियावनो नोंथाङा फार्स्टआव 10,000 मोनगोन आरो सेकेन्डआव 20,000 आरो थार्डआव 50,000 मोनगोन गिबियावनो नोंथांनो 10,000 होग्रोनाय जागोन नोंथाङा नैबेयाव 10,000खौ लिरनांगोन 10,000 बेयाव नोंथाङा 10,000 लिरग्रोनांगोन 10,000नि बारा जानाय नङा दानिया नोंथांनि लन पारपासखौ होनांगोन नोंथाङा मानि थाखाय लागोन बे लनखौ बिजनेस एक्सप्लेनेसन बेयाव नैबेखौ सिलेक्ट खालामनांगोन दानिया साबमिटआव होनांगोन साबमिट होनानै जोङो फट' आपल'ड खालामनो नांगोन फैदो जों दानिया फट'खौ बोरै आपल'ड खालामो नायदोनि दानिया जोंनिया 3 नाम्बार पेजआ गेवबाय डकुमेन्ट आपल'ड खालामनायनिया दानिया नोंथाङा नैबेयाव नोंनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन नैबेयाव आरो नोंथांनि नैबेयाव एड्रेस प्रुफ पान कार्ड एडमिट कार्ड बा नोंनि जोनोम सार्टिफिकेट दंब्ला नोंथाङा नैबेयाव आपल'ड खालामनांगोन आरो नोंथांनि भटार कार्डखौ नैबेयाव आपल'ड खालामनांगोन ओमफ्राय नैबेयाव साबमिट थुना होनांगोन साबमिट होनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव मोनसे नाम्बार जेनेरेट जागोन रेजिस्ट्रेसन नाम्बार बेखौ लानानै नोंथाङा बेखौ स्टेटास चेक खालामबाय थानो हागोन नोंथांनि फर्मखौ आरो नोंथांनि फर्मखौ नायनो हागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर आं बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना जुदि बिजनेस होनो गोसोबा नोंथाङा बेयाव लन लानो हागोन फिसा एमाउन्टनिफ्राय 10,000निफ्राय 50,000 लागि जेबो गेरेन्टि नाङा जासे सरकारा होदों नोंथाङा बेखौ लानो हागोन लोगोसे नोंथाङा बे फैसाखौ लानानै गोबां बिजनेस खामानि मावनानै लानो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय एसेनोसै